Hello everyone, hi लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा गोसो थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो आङो दिनैहाय ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो एक्चुअली दाबसे जायगायाव थांनो थाखाय ओंखारदों तो रेडि माने एकदम बोसोर गोदाननि ना तो आङो दा एसे रेडि जादों आरो पार्टी एसे दङ तो सेलिब्रेट खालामनि गोदान बोसोरनि एसे माने पार्टी खालामनि आरोना ओंखारलांदिनि जोङो दा नै बाइकजों थांगासिनो आरोना तो बाजाराव दाउला खासि नै बिथिंबो दङ नै मानै जा मोजांखा गोदान बोसोरनि बिराद बेस्थ' नै माने दाउ गोदानो लादों दायो माने एकदम दाउ गोदागासिनो नै ओरैबायदि माने पार्टी खालामनो लादों जा टेस्टि जाखागोन नै लकेल गोजा आरोना तो गोदालायबाय एसे पार्टी खालामनि आं एसे दिन्थिलांबाय थागोन आइटेमखौहाय बेदरखौ एसे माने दाननानै लानोसै नै गोदागासिनो जासिगोन बारा गैला आधा माने पुरा गोदानाय जाजोबखाबाय आरोना तो गोदानानै आरो एवनोसै आरो एसे माने मा आइटेम थायो बानायलांनोसै आरोना तो नै एकदम गोदागासिनो एसे मानसिफ्रा लाजियो जाहैदों बेखायनो स्क्रिनाव फैयाखै तो स्क्रिनाव लाजानो बानाय मोनो आरोना बिथांमोनाहाय बेखायनो आं स्क्रिनाव लानाय जायासै तो नै माने गोदागासिनो आरोना जाबायानो फ्राय बेदरा गोदाखांथारनोसै माला जाबावगोन एवनांगौ थाब दे माबार गोदादो नै पुरा गोदाखांबायलै गोदान बोसोरनि पार्टी नै अनला आरो बियो लाइ गोरलै आरो लोगोसे बेहाय दङ लकेल दाउ आरोना बिराद बरिया गोदौगासिनो नै गुग्लाबनो बिराद बरिया आरो नै बिथिं दङ बिन आरो लोगोसे बादाम आरो आलुआबो माबासो आरोना मा होनो बेखौ बादाम आलु बरिया नै मा बेखौ एवगासिनो बिलाय चाटनि बानायदों आरो एवै दंबावो नै खादासे बेखौ एवगासिनो दा दसे उनाव थोआबा एवगोन दा दसे उनाव माने आरो बिथिंजाय नै दङ पियास गांलाब हानाय नै बिथिं लकेल दुन्दिया दङ बिराद बरिया जागोन आरोना गोदान बोसोरनि नैबे जाबाय लोगोफोर नै एसे चाटनि लाबाय आरोना तो चाटनिबो नांगोन नङाबा जानाय नङा चाटनिबो जानांगौलै तो नै बिथिं नै होबाय एवनाया बेदरखौहाय लकेल दाउ एवगासिनोसै मोनबायानो फ्राय नै एसेल' हो कालार जासिनो आरो बरिया खारै होबाय दिनैनि पार्टिया बेनोमोन लोगोफोर नै ओंखाम रेडि खालामबाय जानाय लोंनाय नै पुरा धुम सोलिगासिनोसै आरोना तो बेसेखिनियानोमोन जोंनि आइटेमा गोलाव खालामला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन तो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन नोंथांमोना निस्सय इन्टारेस्ट मोनदों जानांगौ ना तो एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयोब्लानो जाबाय गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय